गुड मर्निं लोगोफोर बयखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ ओमफ्राय दिनै आङो फुङावनो जोंहानि मैगं बागानाव फैदों आरोना जोंहा बाबाया मा मा मैगं गायदों बेखौ नोंथांमोननो आङो दिनै खोन्थागोन आरोना मैगङा गिदिर गिदिर जाबाय ओमफ्राय आं खनसेबो भिडिअ लानाय जायाखै आरोना बारियावबो बारा फैनाय जायाखै नै जोंहा आलुखौ आंनो गायदों आरोना आलुआ जि मोजां जाखादों मुलि खनसेल' सारदों थाबनो बुरनानै जागोन नालाय बारिनि ओमफ्राय बारा मुलि साराखै आरोना खनसे सारनानै दोनदों खोमा ओमफ्राय नैथिं गायदों जोंहा नै फुलकबि गय सिङावनो गायदों आरोना ओमफ्राय नैयाव दङ जोंहा गरसि ओमफ्राय लाव दङ आरोना लावखौबो थाइनैसो जाखांबाय ओमफ्राय गरसि दं आरोना गरसि गुफुरबो दं नै बियो गोसोमा ओमफ्राय बे लामा सेराव गुफुर दं आरोना ओमफ्राय बिथिं दङ फान्थाव फुलिनि बारिया जोंना बारा गिदिर नङा आरोना इयाव बिगासेल' दङ ओमफ्राय 1.5 बिगासो जागोन बेयावनो माने गय फुलिनि फिसा फिसा दासो बानायहांदोंना ओमफ्राय ओजोंहाय न'नियाथ' गिदिर गिदिर जेबो मैगंफोर जाखाला ओमफ्राय दा नै इयो बान्दा कबि खोमाहाय बेलेग महर नुदों माथो इयो बान्दा कबि दां आंथ' फैनाय जाया इसोरनो आइजों बाबाजों फैबाय थायो आरोना इसोरनो गासिखौबो मावखायो ओमफ्राय जों खानानै जानायाव दंसै आरो मा खालामदों आयै मा खालामदों नै इथिंसो दं आं मा खालामदों हाग्रा दांसोदों माथो ओमफ्राय बै जानि न' सेरावनो आरोना रायदाव हरदों आङो आयौ नै इयाव माथाय नै मा जावैदोंथाय मिथिया आरोना गाजरसो माथो इयो नै गाजर फुलि बारा रज'वाखै खोमा आरोना ओमफ्राय बानलुबो दङ बानलुखौ खोन्थानोसै आङो बानलु गायजोबदों आरोना देनां फिथाइ थाइबा खोन्थाफिनगोन आङो ओमफ्राय ओइथिं आरोबाव मा मा मैगं दङ खोन्थागोन आरोना नोंथ' जोंना गंसेल' गायना सिगाङाव खोन्थाखादों नि बान्दा कबि ना फुलकबि सिनायनो मोना नै इथिं सामब्राम गोजा गायदों आरोना सामब्राम गोजा ओमफ्राय सामब्राम गुफुर इथिं गाजर फोनानै दोनदेराखै दै नांगौलै नैथिं दुन्दिया बुहुद मोजां जाखादोंमोन नैथिं सब दुन्दिया जि रोजा जाखादों दाख्लि मनासे फुनानै हरदों आङो देवबार खालि ओमफ्राय दिनैबो नै बेयाव दंमोन आरो दंबावोमोन ओमफ्राय बेखौ फुना लांजोब्बाय आरो दिनै मनासे लांजोब्बाय ओमफ्राय नैथिं नै बिलाइ फिसा फिसा आरोना हा र' ओइथिं मुला बिगासिनो दं नै लासारा मुला दानो आं मा बानायदों र' नैथिं बान्दा कबिखौ इथिं गायदों आरोना ओमफ्राय नैयाव दै दंखायो आरो जोंना वाटार साप्लाइनि दै बेखौनो होयो आरोना बारा ओंखारानो दैया एसे एसे ओंखारो ओमफ्राय नैथिं लाफा जि मोजांथार हा मा बायगोन दा खानो सोलाब ओइथिं लाफा बायग्रा फैदों नै 10 थाखानि लाफा नांगौ 10 थाखायाव फानाय 10 थाखायावलाय मा मोनगोनसै सानैल' जानाय लाफा बायगोन आरो आइया ओमफ्राय बिखुनजो जानाय सासे 10 थाखानिल' लाफा बिदों इयो 10 थाखानि फानाहाय आङो 50 थाखासो लांफैबासो फानगोन खादागोन जानो मैयासो खादों आइया लाफा मालिकआ आं नङामोन मुलाया गिदिर जाद बहुद फुबाय गोरलैयावबो फुयै अमानो रुना होदों आङो ओमफ्राय रोजायैनो दंबावो नै दाबो गिदिर बेदरा इयो बहुद गिदिर जागोन गिदिर जाद इयो मुलाया हाइब्रिद लकेल नङा इयो मुला ओमफ्राय इथिं लाइ खोन्थानोसै आङो लाइयाबो बरिया जादों लाइ गोसोम फाख्रि लाइ गोसोम फाख्रि ओमफ्राय इथिं न'आवबो दं आरोना न'आवबो दङ लाइया न'निया साबसिनबावसो ओमफ्राय आरो मोनसे थालांबावबायसो खोन्थानो नै उल कबि नै उला बेदर थांहांबायानो नै उल कबि लामायानो गैया माखौ बासिगि होनो बेखौ बासिगि होनो बुंनोबो रोंबावासो नै दुन्दिया बिनो फैग्राया नै मोजां बाथोना दे आरो थिगसे मोनजाबावथाय बारियाव थिगसे मा बिबार होनदों बेखौ बासिगि होनो मोनजासिगोनानो अनलाजों जायो होनदों नामा जाजायो ना फिसाफोरजों बाथोनबो एवजायो
आलुजों जाजायो र' आं मुलाखौ फुवाखैनो मुलाखौ सयाबिनदो बासिगि बिबारदो आलु होनानै बाथोन थुब एवना जालाय जि गोथाव जाबाय मिलौखायो जाहानिया फिसाजो जायामोन जाग्रा जाबाय बे गोखाखौ जायो ओमफ्राय नारजिखौ जाया मालाबा संना होलाय आंनोबो संबा जासै मालाबा बाथोन जाफैयो र' आं दा फुगोन र' मुला बिजों मोनाखै बिहावनि मैगं बागानखौनो खोन्थादों आङो ओइथिं गरसि खोन्थाबावना आं गरसि जोगोनार आफाया नै सेर सेराव थालिर बिलाइखौ होदों आरोना थान्दा जानायनि बे आराम दिजेन बानायनानै दोनदों दिनै माने आं फुङाव माने भिडिअ लाबोनो हादों दिनै देवबार ना स्कुल थाङाखै गथ'फ्रा बिनि थाखाय माने टाइम मोन्दों आरो एसे स्कुल गैयैखाय देवबारखाय नै जोगोनारा मानहांबायानो थांनाय बोसोरबो बहुद गोबाव मोनजादों जोगोनारखौ बिजौखौनो फिथाइखौथ' मोनजायाबाबो जायो आं बिजौनि थाखायनो जोगोनारखौ गायनाय जायो आरो जोंहा बिजौआ गोथाव जायो नालाय एवनानैबो जानो हायो रुनानैबो जानो हायो ओमफ्राय नैथिं मा दं गरसिया बिबार लाजोब्बाय आयु नै लोगोफोर आंनि माबाया आमलाया आफाया साफा खालामना होआखै सरकारनि दंफाङा नै 10,000 मोनगोन होननानै गायदोंमोन आयौ लामाया सेरावनो नालाय ट्रेक्टरफोराबो दावराव 10,000 10,000 मोनहांखाय मानफबजोब्बाय माथो आं आमलाइखौनो देखायदोंमोन आरोना आमलाइ र' आमलाइया नै देनां बयबो मोनजाथों होननानै आङो आमलाइ बिफांखौनो गायखादों आरोना गरसियाबो फिसा फिसाबो लाहांबायानो बिबारा फिथाइ आरो मा मा गायबावदोंथाय बेखौथ' खोन्थाखाबाय नै गरसि गोसोमा इसर आं जि गिखाबाय आयौ नै जिबौ माबाखौनो जिबौआ गुस्लायनानै थांदों आरोना नुवाखै खोमा आफाया आं फैलाहाय इथिं आयौ गिजोब्बाय आं गिखाबाय बेखौनो जिबौ बायदि सानदों आं आयौ नै आयौ बिथिं थांखो बियो गिजोब्बाय आङो आयौ आथिंखौनो हरनो बाबाय आं आयौ गोजौआव नायनानै थाबायदों गाहायाव बारद'लायनाय आयौ रावबो बिदि गिया खोमाहाय इसोर आयौ बाता आयौ नै नायाखै खोमा अबाव दंथाय आयौ आं फैथारलाहाय इथिं हाग्रायाव नै लोगोफोर जिबौआ इथिं गुस्लायनानै थांदों बेखौनो इमान बारद'बाय आयौ थैनोसै आङो गिजोब्बाय बे गिदिर जाखागौमोन जिबौआबो ओरैबायदि बिगुरानो गिदिर खाथारहाय आयौ थैखाबाय आं नै खोन्थाफिनसै आङो आयौ नै नुदों बे खम गोलाव जागोन आयौ आं जिबौ होनबाथाय ओरैबायदि गिखायो आं जिबौ बेलाव आयौ लेवारिफोरखौ जि गिखायो आङो जि आराम रायलाय फैदों आं हारसिं बारदावगासिनो माने इथिं आङो जिबौ माबा ओरै रायलाय थांदों आरो हारसिं ओमफ्राय जिबौआ जि गोलाव गुस्लायनानै गालांदों इनो बेखौनो बारदावनानै हारसिंनो गाबख्र' गाबस्रि जाखांबाय माने ओमफ्राय नों माथो होनायजों बारदावबावबायसो थैगोनहाय लोगोफोर आं नोंथांमोननोथ' आंनि मैगं बागानखौ जेनेबा खोन्थाजोबनायानो जाबाय मा गायदों मा फोदों ओमफ्राय नोंथांमोना आंनि मैगं बागानखौ नायनो मोजां मोनदोंबा प्लिज रिकुवेस्ट खालामथारनाय जादों आं माने अन्नानै नोंथांमोना प्लिज आंनि भिडिअखौ लाइक शेयार खालामना होबानो जाबाय आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामहर आं माने मोजां कमेन्ट खालामहरबाथाय आं मैगं हरगोन आरोना नोंथांमोना आंनो कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना ओमफ्राय आं दिनै बेखिनियावनो मैगं बागानखौनो खोन्थानानै दोनथ'नाय जाबाय आरोना बाय होमबा